गिबियाव बिएन बड' निउस चेनेलाव बयखौ बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। चिरांनि सापागुरियाव पुलिसनि सिग्रोमनायाव सासे ड्राग्स फालांगिखौ हमनो हादों। चिरां जिल्लानि सापागुरियाव मैया काजलगाव पुलिसनि मोनसे हानजाया स्रोद सुलुंनि गेजेरजों 1 नं सापागुरिनि गंसे साहा गलायाव गं 10 ड्राग्स कन्टेनारजों लोगोसे लालु प्रसाद मुंनि सेंग्राखौ हमनो मोननाय जादों। हमजानाय ड्राग्सनि बिबांखौ 10.59 ग्राम जागोन होननानै पुलिसआ मिथिहोदों। मख'नो गोनांदि लालु प्रसाद मुंनि सुबुङा 1 नं सापागुरिनि गंसे साहा गलायाव गोबाव साननिफ्रायनो ड्राग्स फालांगि खालामबोबाय थादोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। मोनसे दुखुनांथाव जाथाय। सिलबारि दख'रा एबसुनि आफादगिरि गौतम बर'आ मैया हरखाब जाब्रबथायजों जिउ खहा जायो। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय खारहाना बालुकदङा गामिनि गौतम बर'आ आथिखालनि सिलबारि दख'रा एबसुनि आफादगिरि बिबानखौ सामलायबाय थादोंमोन। बेनि अनगायैबो तामुलपुर फरायसालिमानि रांखान्थि आयदानि लोगो बिबुंगोरामोन गौतम बर'आ। नाथाय बिथाङा मैया लामानि जाब्रबथायजों हरखाब जिउ खहा जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला सिलबारि दख'रा एबसुनि बेन्दोंआव थानाय मेट्रिक आनजाद होग्रा फरायसाफोरजों जिउ राहा दानाय थुलुंगाखांनाय हाबाफारि जोबखांनायनि उनाव न'आव थांबाय थानाय समावनो गेस रोगाग्रा गारिजों हरखाब जाब्रबथाय जायो। गोब्राब जोखोम मोननाय गौतम बर'खौ देहा फाहामसालियाव लांदोंमोनब्लाबो हरखाब जिउ गोमायो। मख'नो गोनांदि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिफ्राय मास्टार डिग्रीखौ इक'नमिक्स आयदायाव जाफुंसार जानो हानाय गौतम बर'आ 22 बोसोर बैसोआवनो अबथिरायै जिउ गोमानायखौ ओनसोलनि रायजो राजा आरो एबसुआ गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। चिरां जिल्लानि जेएसपि देहा फाहामसालिनि 2 देहा फाहामगिरि आरो सासे नार्सआ जौ लोंनाय गाज्रि आखुथाया सोराङाव फैनायनि उनाव सासपेन्ड खालामनाय जासिगोन। चिरां जिल्लानि काजलगावआव थानाय जोहोलाव सोमब्ला बसुमतारी एबा जेएसपि सरकारि देहा फाहामसालियाव डक्टरनि रुमाव जौ लोंनानै रंजादोंमोन। जौ लोंनानै रंजानाय डक्टर आरो नार्सफोरा फारियै दीपेन कलिता, क्रिस्टान ब्लेसिं आरो नार्स नेथिपाल बिथांमोनखौ साख्रिनिफ्राय बोख्लायनाय जासिगोन होनना मिथिनो मोननाय जादों। सप्तासेनि थाखाय बिटिसि सेक्रेटारियेटआ आसामनि राजथावनि जागोन। बे बाथ्राखौ बुंदों आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया। बिटिसि सेक्रेटारियेटआव गिबि खेबनि थाखाय आसाम आयेन आफादनि जथुम्माखौ खुंनो लाहार फाहार खालामगासिनो। थांनाय मैया 15 मेआव बिटिसि सेक्रेटारियेटआव बिस्वजित दैमारि बिथाङा नायगिदिंफैदों। नायगिदिंफैनानै खौरांगिरिनि सिगाङाव बिस्वजित दैमारि बिथाङा बुंदों दि आसाम आयेन आफादनि फैगौ जथुम्मानि थाखाय बिटिसि सेक्रेटारियेटखौ डिजाइन खालामगासिनो। सप्तासेनि थाखाय बिटिसि सेक्रेटारियेटनिफ्रायनो आसामखौ सालायथ'गोन होनना आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथाङा बुङो। सांग्रां जा, नङाब्ला गोग्लैनो हागौ खैफोदाव। आसामनि कलियाबर ओनसोलाव जादों मोनसे दुखुनांथाव जाथाय। फार्मासि सोग्रा सुबुंनि सांग्रांथि गैयै आखुथायनि जाहोनाव सासे आइजोआ जिउ खोमाना लानांदों। मिथिनाय बादिब्ला थांनाय साननैसो सिगांनिफ्रायनो आइजोआ लोमजादोंमोन। लोमजानाय आइजोनि देहायाव एक्सपायार डेट बारलांनाय इन्जेक्सन थुनायनि जाहोनाव जिउ गोमादों। फार्मासि सोग्रा सुबुंनि मुंखौ जामा होननानै मिथिनो मोननाय जादों। फिसाइया फोरमायदों दि गावनि बिसिखौ गोरोन्थि मुलि होनानै जिउ फोजोबनायनि थाखाय फार्मासिस्टनि हेंथायै गसर थिसनगोन होननानै मिथिहोदों। जाथायनि सोमोन्दै मिथिनानै पुलिसआबो थांनानै जाथायनि सोमोन्दै सुलाद लाहैदों आरो एफआइआर थिसननाय लोगो लोगोनो नायबिजिरनायखौ जागायगोन होननानै मिथिनो मोननाय जादों। हाबा जाखानाय हिन्जाव खारदों। जुलि जानायनि 2 दाननि उनावनो गुबुन हौवाजों खारदों सुजुता बसुमतारीया। न'खरनिफ्राय मिथिहोनाय बादिब्ला सुजुता बसुमतारीया गोदान संसारखौ नागारनानै अस्टिन बसुमतारी मुंनि सासे हाबा जाखानाय हौवाजों खारफालांदों। निरुदेसा लाइमुथि गामिनि सुजुता बसुमतारीया 10 नं गोजोनफुरि गामिनि रिजयजों थांनाय 2 दाननि सिगां हाबा जादोंमोन। बेनिखायनो बिसोर सानै हौवा हिन्जावखौ सोरबाफोर नुयोब्ला खौरां हरनो खावलायदों। न'खरनि सुबुङा जानबुं अनजिमा 8453951710। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।